So आं दुगैखांबाय रायजोबो दिनै एक्चुअली एसे स्पेशल डे दिनैहाय नै आङो फुजा एसे होनो नागिरदों प्रसादा रेडि जाखांबाय आरो नैहाय बेखौ रेडि खालामनोसै बावनो थाखाय दिनैहाय फ्रेन्ड्स आं ट्राइ खालामदों मोनसे ब्लग लाबोनो थाखाय दिनैहाय मोनसे स्पेशल डे जोंनि थाखाय बेनो जाहैबाय आंनि फिसाजो देरसिननि बार्थडे दिनैहाय स' नाथाय बेजोंनो लोगोसे ओरैबायदि जारला माने सानसे दिनैनि दिनावसो आंहा ट्रेनिं गोग्लैबाय 1 घन्टा 2 घन्टानिबाबो जेबो नङामोन सानसे दा आं नाजानोसै दिनैनि ब्लगखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय स' आं मिथिया बेसेबांसिम आं हागोन स' नायलांबाय थादो लोगोफ्रा आं दा दुगैखांबाय फुजा होग्रोनोसै फुजा होखांनानै आङो एसे माबाफोर जानानै लानानै 9:40निफ्रायनो आङो कन्टिनिउ आङो जिरायनांगोन 6टासिम गेजेराव लान्च ब्रेक मोनगोन आरो बेबो 1 घन्टा 2 घन्टानि थाखायल' एखमबा आधा घन्टा गाहामल' होयो स' नायलांबाय थादो लोगोफोरा मा होनदों नोङो खानाय सानाय जेबो खारनो मोनथ'वाखै दाबो नै खर' सुखांनानै दा आङो गासैबो रेडि खालामजोबनोसै ब्रेकफास्ट एसे जाखांबाय ओंखाम एवनाय अखायाबो नागारा सिलाया पुरा नै बादामालि जाजोब्बाय सेस बादामालि जाजोब्बाय नै गासिबो स' बेहायनो आं लानांसिगोन ट्रेनिंखौ बेबायदि एरेन्ज खालामनानै दोनबाय आं गेरेजावहाय दाहाय मोनायाव एसे फिसा फिसौ न'खरनि मानसिफोरखौ लेंहरनानै फिसा सेलेब्रेट खालामसै फिसाजोनि बार्थडेखौ स' ओंखायनो नैबेफोरखौ लाबोनानै दोनफैखाजोब्बाय आंथ' संनो हाला ओंखायनो माबायाव हटेलावसो अर्डार होबाय दा आं बेयावहाय दा 9टा जाबाय 9:40निफ्राय नालाय आं रेडि खालामनानै दोनखाजोबसै एक्चुअली न' सिङावहाय जायगाया दंनाया ओमफ्राय खिन्थु बेबिया बहुत प्रब्लेम खालामगोन नुबानो गाबगोन बामजानो स' एसे डिस्टार्बेन्स जागोन स' ओंखायनो बेयावनो उफाय गैला जेरावहाय स्कुटि बाइक दोनो बेयावहायनो फिसा बेबायदि टेबोल बहायनानै आङो लाइट साइट फिटिं खालामखाबाय जिहेतु सानसे थानांगौ पसिबल जानाय नङा न' सिङावहाय आरो दाहाय डेक'रेसन खालामग्राफोरबो फैगोन डेक'रेसन माने बेबायदि नङा एथ'बां गिदिर बार्थडे नंखाया नालाय जास्ट फिसाजोनि गोसोआ सन्तुष्ट जाथोंसै बिनि थाखायनो बेकग्राउन्डआव ओरैनो फिसा मोनसे बेलुनजों डेक'रेट खालामनानै होफैसिगोन आरो बिसोरो आंना लेपटपा कीबर्डआबो गाज्रि जाबाय एक्सट्रा कीबर्डसो लागायनांगौ जायो दिगदार ना एरेन्ज खालामनांगौआबो पेन्सिल से यूज खालामहोयो लोगोफोर माने गथ'फोरखौ जेखौ यूज खालामनो होयो बेखौनो जोंबो यूज खालामनांगौ आरो गथ'फोरखौ फावटेन यूज बा पेन यूज खालामहोनाय जाया रेडि ऑन सेट application
चार्जार फननि लेपटपजों कानेक्ट खालामनानै दोनसै बेखौ हेडफन नांगौआनो जेबो एरेन्ज खालामबाबो खालामख'नो हाला आरो आं रेडि जाबावाखै रेडि मानि ड्रेसखौथ' गानखांखाबाय एबार जास्ट खानाय एसे खाननानै एसे प्रेजेन्टेबल जानानै थानोसै आं दा बेबिखौ फुथुग्रोनोसै नायनोसै 10 मिनिट्सआव उन्दुयोना उन्दुआ ओरैनोथ' उन्दुयोमोन उन्दुनो ओंखारोबा नङाबा दा बिफाखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन अखा हादोंबाबो एकदम गरम बादामालि जाजोब्बाय सिथ्लायाबो दाबो जोंना मास्टार ट्रेनारा जइन जायाखै 9:40 होनदोंथ' एसे टाइम दंबावो नै 9:38 जाबाय अलमोस्ट टाइम जाबाय अल सेट बेनिफ्राय नेगासिनो दं दासिमबो जाया 9:40निफ्राय जानांगौआ नै अलमोस्ट 10आनो जानोसै सोरनाबा नेटवर्क इश्यू जादों बयबो जइन जाजोब्बासो क्लासा स्टार्ट खालामनो हागोन स' मोजां एक्सपिरियेन्स मोनगोन जों मिथियामोन जे बबेनि दङ आसामनि बायरानि मानसिफ्राबो दङ स' मोनसे गोदान एक्सपिरियेन्स जासिगोन जोंनि थाखाय नायनोसै माबायदि एक्सपिरियेन्स मोनो we will ask the kids to visualize using that skeleton on the sand. Then also we will give of the placing the beads. For placing the beads, we will give the example. See how we are going to place. So we will show visually. We will show the finger movement also according to that. After that. We will draw 3 rods on the pool. We will ask them to drill the 3 rods. Are you able to see, ma'am? Little bit if you can shift towards yes. We will ask them to draw the 3 rods and we'll ask them which is the unit rod. So wherever there is a unit. Okay. So that is one of the सबसे important है first step. बहुत सारे बहुत बच्चों की मिस्टेक होती है तो आगे आंसर रॉन्ग आता है. Yes. तो हमें क्या करना है? हमें 1000 वाली चीज borrow की है. 100 rod में you still full line and then what will be the best. So still 100 rod में again borrow नहीं करना है. Borrow already आपने वो 1000 वाली चीज कर ली है. Yes. तो ध्यान में रखना है. बहुत सारे बच्चे मिस्टेक क्या करते हैं? Again 100 rod में borrow करते हैं. Yes. That's what keep in mind. ठीक है? Yes. बच्चों की करवा करवा के ये दिमाग में पूरा बिठाना है कि फिर से borrow. नै आङो दा मक होगासिनो बेबायदिनो गेजेर गेजेर मास्टार ट्रेनारा डेम' लाबाय थायो जोंनिखौ सोंबाय थायो बायदिसिना कुइसन स' हासबेन्डआ सिरिथ' नङा खेबफैदों आं मोनथिस्लाबाखै आरो माने आं बुंनानै दोनखादोंमोन जे एफा एनै बेलुन डेक'रेसन खालामनायखौ खेबनानै दोन आं ब्लगाव एसे होनो होननानै दिनै जिहेतु जोंनि फिसाजोनि बार्थडे बेखौ एसे मेम'रि हिसाबै जोङो केपचार खालामनानै दोनलांनि होननानै स' नै आं दा बेयावहाय पुरा बेस्थ' डेम' खालामगासिनो दङ स' ओरैहाय नै बेलुन साजायग्रायाबो फैबाय बेलुन साजायनो स्टार्टबो खालामबाय सिमप्लि बे रुमखौल' साजायनाय जागोन मानोना बे रुमावहायनो केकखौ हागोन सिगांनि जेसेबां बार्थडे जानानै थांदों बेखौ जोंनो साजायोमोन खिन्थु देग्लायहाय टाइमनि सर्टेजनि थाखाय जों मानसि लिंहरबाय फाइनालि नै कमप्लिट जाबायानो अलमस्ट बेबायदिनो राउन्ड सिम्पोल ओमफ्राय गेजेराव हेपि बार्थडे लिरनायखौल' आलायसिगोन जायगायानो ओरैबो जाया आलदा साइडनि वालथिंसो होनो थिनदोंमोन जोङो खिन्थु स्टाफनो प्रब्लेम जादोंनो ओंखायनो बे साइडथिं होबाय आरो नै आङो दासिमबो दङ ट्रेनिंआवनो बायदिसिना टेस्ट लागासिनो लोगोनो स' नैबे जाहैबाय मोनानि टाइम
आंनि बिमा बिफा बिदा बिबाजै मोनहा सफैग्रोबाय आंनि बिबाजै माने हाजबेन्डनि बिब' आरो आंनि बिब'मोनहा सफैथ'वाखै जों नेलायगासिनो टाइमा 7:30 जाबाय 7टा बारबाय आरो आंबो बावाखै ट्रेनिं जोबनानै लोगो लोगो दुगैबाय फ्रेस जाबाय बेबिखौ ड्रेस गोदान गानहोबाय फिसाजो देरसिनखौबो देलायहोबाय ओमफ्राय दासो आं एसे रेस्ट लादों आरो नैबे फिसा मोनसे क्लिपखौ आं खेबबाय जोंना बेबिया फार्स्ट स्टेप हरहांबाय थाबायहांबाय हारसिङैनो बियो दासिमबो 1 year जायाखै बार्थडेआ थाबैनो सफैगौ 11 month जाबाय दा स' दा 11 monthआवनो फुरा थाबायबायथ' होननो हाला खिन्थु थाबायहांबाय आरो 1 yearसोआव थाबायहैसिगोन खोमा आरो स' आं नैयावहाय मबाइलावहाय बयनिबो विशेस हरनायफोरखौ रिप्लाइ हरगासिनो दङ फिसाजोनि स्टेटास आपल'ड खालामनायनिखौ आरो नैबेबायदि फाइनाल लुक फाइनाल डेक'रेसना बेबायदि स' जोङो नेगासिनो आरो ओरैहाय नै जाग्रा लोंग्रायाबो सफैबाय बान्दा कबि लाब्रा आलु भाजा बिनि उनावहाय नैबे मोनसेया जाहैबाय ओंखाम जाहैबाय आरो नैबे जाहैबाय अमा बेदर जाय मिरामिस नङा बिसनि थाखाय दिनै बिस्थिबार बिनि थाखायनो बांसिनानो मिरामिस नैबे जाहैबाय अनलाजों मेवाइ आरो जाय मिरामिस बिसनि थाखाय पनिर दङ बेयाव जेबो गैया नैबे दालि बेसेबांबा बुरजा दालियाबो ओमफ्राय नैबे बानलु बाथोन ओमफ्राय गाहायाव सालाद दङ थाइबें ओमफ्राय गाजरनि सालाद नैबे जाहैबाय पनिर दिनै बिस्थिबारखाय बांसिनानो मिरामिस नैबे पुलाव फ्राइड राइस बेखौ आंनि हाजबेन्डनि बिब' आंनि बिबाजैया संनानै लाबोदों बिराद गोथाव जादोंमोन मिलौलायदों आरो नै दा बयबो सफैजोब्बाय स' जोङो केक हानो थाखाय रेडि जाबाय टाइमा 8टा बारबाय अलमस्ट 8:30सो जासिगौमोन खोमा आरो एबार जोङो दा केक हानोसै नै केकनि एबारनि स्पेसियला जाहैबाय गावनि फट' नांगौ जाहैदोंनो स' गावनि फट'खौ साफाय होबाय ओमफ्राय नैबे बिमानैमोन लाबोनाय आंनि बिबाजै हाजबेन्डनि बिब'मोनहा ओमफ्राय बै खाथिनिया बास्किन रबिननि आइसक्रिम केक स' गासै 3 जाबाय आरो केकआ स' दा जोङो केकखौ हानानै लानोसै स' बे जाहैबाय आंनि कमप्लिट फेमिलि गैया माखासे आंनि बिहाव बिखुनजोमोनहा सफैनो हायासै गोजान जायो नालाय आरो जोङो बार्थडेखौ बिदि खालामखायाखैबो नालाय फिसासो बानायदों जाब जुब स' बिनि थाखायनो बिसोरखौ माने लाबोनाय जायासै आरो Happy birthday to you. Happy birthday, dear Lindsay. Happy birthday to you. May God bless you. Agaw kondo ma agaw kondo. Dekumudo. नै गाव गाननाय क्राउनआ बारे बारे गंबानो गगासिनो गाहा बेखौ बिराद डिस्टार्ब मोनबाय खिन्थु मोजांबो मोनदों मानसिया गाननो स' जोंनि फिसाजोआ दा कमप्लिट 9 years जाबाय लोगोफोर बयबो ब्लेसिंस हर बोर सास्रि हर बार्थडेआ 13 जुलाइआवमोन दाख्लै जानानै थांबाय नाथाय ब्लगखौ आं दिनैसो आपल'ड खालामनाय जाबाय Bila cara menduduh? Godan lah coba. Morcin doa hai morcin. Tu boy. Oh, nih biasa. Sok kelam na kadang. Geo paper yang sini ida nak sini ko. Mami ya. Kalau kira sok kelam tu lah tu.
जानायसै आगैनिफ्राय जिरना हो मोनसे स' केक हाखांनानै डाइरेक्ट ओंखाम जाहोनाय जाबाय माखासे जाग्रोबाय नैबे जाहैबाय आंनि बिमा बिदा आरो बिबाजै फालि पानि गैला दे थांदो गोलैगोन प्रफिट फैलालाय नै नोंसोर उन्दुला हा उन्दुला मामासोना बार्थडे जोब्बाय दासो थांखांजोबदों आलासिफ्रा एबार उन्दुनोसै एगेन गाबोन फुङावहाय ट्रेनिं दंबावो 9:45 निफ्राय 6 PM सिम मेंनाया मेंबाय नाथाय माइन्ड फ्रेश जाबाय बयबो इन्जय खालामबाय बिदि बार्थडे एरिनि बाहानायावनो बयबो औ मा औ रायलायदो बार्थडे औ रायलायदों जोंना मामिया रायलायहांबाय एसे एसे गोरलैया बेबायदि बार्थडे बा फिसा फिसौ प्रग्रामनि थ्रुयैनो फेमिलि गेट टुगेदार जानायनि मोनसे बाहाना जों होननो हायो स' ब्लग फोजोबदों खामानि जोब्बाय स' मोनसे फिसा फेमिलि गेट टुगेदार जाबाय आब'मोन आदामोन बाजैमोन गासिबो फैबाय थांजोब्बाय जानानै एबार जोङो उन्दुनोसै जों बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आङो फुंनिफ्राय जुरिनानै दा मोनायाव आं फोजोबबाय दा नै गथ' गथाय उन्दुनो ओंखारजोब्बाय स' अब्ला गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे लोगो मोनफिनबावगोन अब्लासिम थेंक्स फर वाचिं नै जोंना गोरलैया उन्दुनो हाथारलानो मुसारि सिङाव हाबनोसै मामा ट्रेसि उन्दुनोसै दे डाइपार सोलायनोसै फैद' डाइपार सोलायनोसै